हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे बाथ्रानि सायाव सावरायलायनो लानाय जादों एबा बुंफोरथि होनो नागिरदों। दा बेयाव जोंनि स्कुल माने मेट्रिक लेभेलनि गाहायनिफ्राय मेट्रिक एबा क्लास 10 निफ्राय गाहायखिनिसिम जेसेबां दङ नार्सारिनिफ्राय दा बेखिनिसिम फरायबाय थानाय फरायसाफोर गोनां न'खरनि बिगोमाफोरनि सायाव आं माखासे खोथाफोर बुंनो लानो नागिरदों। दा बेयाव जाहैबाय गोजौनि क्लासफोरनिखौ आं बुंनो नङा, गाहायनि क्लास बे 10 लेभेलसिम बेखौ आं बुंनो नागिरदों। दा बेहाय गासैखौबो नङा, गिबियावनो नोंथांमोननिसिम बाहाय बुंग्रोनो नागिरदों। गासैबो मानसियानो नङा, नाथाय जोंनि 90% मानसिफ्रानो बेयाव दङ। बेखायनो आङो बैसोर 90% जायफ्रा बेबायदि गोलैदों बिसोरथांमोननि थाखाय आं बुंनो नागिरदों। दा जोङो इडुकेसनखौ मा खालामनानै लागासिनो दङ, सोरबा स्कुलनि सायाव, सोरबा फोरोंगिरिनि सायाव, सोरबा सरकारनि सायाव नारगारनानै दोनबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै नोंथांमोनहा गोबाङानो नुदों जानांगौ जे गोबाङानो खोथा खोनाबाय जानो हागौ जे जोंना स्कुलानो गैयाबा सरकारा स्कुलखौनो खुलियाबालाय मा जाबावनो, जोंनाथ' फरायनायानो गैला, उमुगा लेखाजों सोमोन्दोआनो गैला, एबा जोंनाथ' उमुगनिया माने फिसाफोरखौ थांखिनानै बुंदों आरो उमुगनिया लेखायाबो बबेहाय दङ, कलमाव बबेहाय दं, जेबो पात्तायानो गैला, बायदिसिना बाथ्राफोर बुंनाय नोंथांमोना खोनागासिनो दङ। आरो जोंबो टिचारफोर हिसाबैबो जोंबो चेक खालामनानै नुगासिनो दं। खायफाना माने टेक्स्ट बुकआनो गैलिया, खायफाना माने नट्स बुकआनो गैलिया, खायफाना माने जेबो नट्सजों सोमोन्दो गैया, बिजाबजों सोमोन्दो गैया, दाङासिनो। दा बेबायदि जाथाया जालांगासिनो दङ, जाबोगासिनो दङ आरो। नाथाय बेयो सोरनि गोरोन्थि जागोन एबा सोरनि दाय जागोन, दा बे बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय बुंनो नागिरदों। गिबियावनो बे बाथ्राखौ बुंनो लानाय जादों, बे गासैबो दाया गावबा गावनिनो, गावनि आथिङाव गाव दाननानै लानाय जागासिनो दङ। दा बेखौ सरकारखौ नारथ्रोदनानै दोननानै सरकारनि स्कुल खुलिनाय एबा स्कुलनि सायाव एबा स्कुलनि फोरोंगिरिफोरनि सायाव गावबा गावनि फिसाफोरनि, गावबा गावनि न'खरनि फरायसाफोरनि बाथ्राफोरखौ नारथ्रोदनानै दोननाया रावखौबो नारथ्रोदनानै दोननाय जायाखै। गावबा गावनि फरायसानि, गावबा गावनि फिसा फिसौनि इयुनखौ नारथ्रोदनानै दोननाय, बिसोरनि रोंनांगौखौ नारथ्रोदनानै दोननायसो जादों। दा बे बाथ्राखौ साननानै नाय, स्कुल कलेज एबा स्कुल खुलिनाया बाहाय जोंना सिटुवेसना गोबां समाव गोबां बेबायदिनो फैगोन। दा बे बाथ्राखौ जोङो बादा होनो हाया। नाथाय आरो सरकारखौबो जोङो रावबो बुंनानैबाबो सरसननो हाखाया, बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो मिथिगौ। आरो बेयो गोदान नङा, बोसोरनैनि बाहाय एक्सपिरियेन्स नोंथांमोनाबो मोनबाय। थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों, देग्लायबो बेबादिनो जादों। दा बे हिसाबै जोङो बाहाय सिगाङाव सोलोंनो रोङाखैमोन, नैबे देग्लाय बोसोराव सोलोंनो हानांगौ जासिगौमोन, बुजिनो हानांसिगौमोन जे सोलोंथाइया मा बुस्थु। दा बेखायनो मोनसे स्कुलाव टेक्स्ट बुकआव थानाय एबा माखासे रोङैफोरखौ फोरोंनाय जायो, आइडिया गैयिखौ आइडिया होनाय जायो, बेनिफ्राय सरसा खालामहोनाय जायो, माब्रै फरायनांगौ बेयाव फरायनायनि थाखाय सरसा खालामना होनायसो जायो। नाथाय बेयाव गुबै फरायनांगौ एबा सोलोंनांगौआ न'आवनो जायो, न'आवनो थायो, न'आवसो सोलोंनांगौ। दा फरायसालिफोराव गोबां टिचारफोरा आइडिया हरगोन, फोरोंहरगोन, मारै खालामो मारै मायो, बेफोरनि आइडियाखौसो जों फोरोंहरगोन फोरोंगिरिफोरा। बेनिफ्राय न'आव थांनानै गुबै फरायनांगौआ न'आवसो सोलिजोबगोन गासिबो। दा अब्ला बेखौ स्कुलनि क्लास लायैखौ जुदि बांसिनखौनो नारथ्रोदनानै दोननानै न'आव बेबायदि बिजाबजों सोमोन्दो गैयि खालामनानै दोननाय, लेखा फरायहोयि खालामनानै दोननाय, बिजाबा बबेयाव दं, मानसिया बबेयाव दं, खुनु पात्ता गैलायलायै, दा बेबायदि खालामनाया रावनिबो गोरोन्थि नङा, गावबा गावनिनो गोरोन्थि। दा बेखौनो जोङो नोंथांमोनहाबो बेखौ साननो गोनां जागोन। मानो होनबा सोलोंथाइखौ रावबो जासिनानै होनाय नङा, सोरबानिफ्राय जोङो खननानैबो मोननाय नङा। बेखौ जोंसो गावबा गाव नागिरनानै लानांगोन, गावबा गावसो होनो रोंनांगोन एबा गावबा गावसो बिनानै लानांगोन। दा खोथाया जाबाय, बैसोर फरायसाफोरा, बिथांमोना गथ'फोर उन्दैफ्रा बिसोरो मिथिया। दा बेखायनो न'नि मानसि, न'आनोसो खिन्थाना होनो नांगोन, न'नासो फोरोंनो नांगोन। दा बे आरो जोंनि बर'फोरनि न'खराव जोङो बयबो नुयो, मेक्सिमामावनो गैयाबाबो 70% माने 70% न'खरावनो जोंना बिमा बिफाया, खायफाया HSLC निफ्राय लानानै बिमा बिफा, बिदा बिनानाव एबा बिब' एबा बिबथै बिमादै, बेबायदि न'खराव साफ्रोमनिबो न'खराव मेट्रिक पास, हायार सेकेन्डारि पास, बेनिफ्राय ग्रेजुवेट आरो नङाबा मास्टार डिग्रि, दा बेबादि गोनां जोंनाव गासैबो दङ। खायफाना बिमा बिफायानो ग्रेजुवेट, बिमायानो ग्रेजुवेट। नाथाय बेफोरबायदि बिमा बिफा गोनांनियाबो जों नुनो मोननाय जादों जे LP लेभेलनि क्लास 4, 5, क्लास 6 बेफोरनि स्टुडेन्टखौनो, बेफोरबायदि फरायसाफोरखौनो माने लेखाजों सोमोन्दो गैयि खालामनानै दङ। आरो दहाय बुंनाय बाथ्राफोर, जोंनाव उमुगा सोमोन्दो गैला, लेखाजों आंनाव बबाव दं पात्तायानो गैला होननानै बाथ्राखौ मिनिनानै बुंनाया, बे बिथांमोन बायदियानो बुंबावो। अब्ला सोरनि दाया? बिथांमोना माखौ सोलोंखो आरो सोलोंथाइया मा बुस्थु बेखौ मा बुजिखो?
दा बे बाथ्राया साननो गोनां आरो लाजिनांथाव। खोनायोबा गाज्रि मोनगोन, नोंथांमोनाबो गाज्रि मोनगोन बुंबा एबा खोनायोबा बाथ्राखौ मा होननाय जादों। नाथाय बाथ्राया साननानै नाय, बे बाथ्राया नंगौ। जेरावहाय बै सासे ग्रेजुवेटआनो बै स्कुलावबो बेबायदि फोरोंगासिनो दङ, बै सासे हायार सेकेन्डारि पास जानाय मानसियानो बै स्कुलाव बेबायदि LP लेभेलनिखौ फोरोंगासिनो दङ, अब्ला बे न'खराव ग्रेजुवेट थालायलायनाय खायफाया हायार सेकेन्डारि पास थानाया बिमाया मानो फिसाखौ फोरोंनो हाया, बिदाया मानो फिसाखौ फोरोंनो हायाखै, बिब'आ मानो फिसाखौ फोरोंनो हायाखै। गासिबो 100% नङाबाबोथ' 50%खौ फोरोंहोनो हायो। मथ'थे बुंनो थाङोब्ला गथ'नि सोलोंनायनि जिहेतु ट्रेन्ड, बेखौदि फरायनांगौनि जिहेतु ट्रेन्ड, बेखौदि खारहोबाय थानो हायोमोन। कमप्लिटलि लेखाजों सोमोन्दो गैयै, सोलोंनायजों सोमोन्दो गैयै खालामनानैथ' दोननो नाङामोन, खारहोबाय थानो हायोमोन। दा बे बाथ्राखौ जोङो बयबो साननो गोनां दङ। बेखायनो बियो गोरोन्थि। जा हायो, जा मा नाजानो हायो बेखौ जोङो फरायसाफोरखौ दोननो नांगोन, बेस्थ' खालामनानै दोननो नांगोन सोलोंथाइजों। नोंथाङा फोरोंनो रोङा जानो हागौ, नाथाय गथ'खौ फरायनायजों सोमोन्दो खालामनानै दोनबाय थानो नाजानो नांगोन। मानो होनबा परिस्थिति एबा थासारिया सामफ्रोमबोजों एखे जानाय नङा। आरो देग्लाय बिदि जादों, खालमासि आरो माबा मोनसे फैबावोब्ला फारसेथिंजाय फरायसालियाव जायाखै, क्लास जायाखै होननानै नुनो मोननाय जागोन। सरकारखौ खाथायबाय थादों नोंथांमोना, नाथाय सरकारा फेल खालामनो मोना होननानै 20आवबो बिदिनो बारहोबाय, 21खौबो खेबसेनो बारहोसिगोन। 20आव मा फोरोंनांगौमोन बेखौ रोङासै, 21आव सोलोंनो रोङासै, क्लासआ देरलांगासिनो थिगैनो दङ। बेनिफ्राय जेलाना नेक्स्ट इयाराव जुदि लाखिनाय नंला, माबायाबो सिटुवेसनाबो थिगैनो दंसै, नर्माल जाबोबाय, अब्ला बियो क्लास मोननै खेबसेनो बारलांनोसै, बारलांनानै 6नि गथ'आ 7, 8, 9 मोनफैसिगोन। नाथाय 9आव माखौ 6, 7, 8 बेयाव सोलोंनानै फैखायासै, 9आव बे गथ'आ मालाबाबो रोंनाय नङा। आरो बै समाव सरकाराबो 9खौ खेबसेनो बारहोदो बे बाथ्राखौ मालाबाबो बुंनाय नङा। दा बे बाथ्रा ओंखायनो गोबाङानो साननानै हमाखै, गोबाङानो नायनो रोङाखै। दा बिसोर फरायसाफोरानो उनावहाय दाल जाहैगोन आरो जेबो रोंहैनाय नङा। दा बे बाथ्राखौ साननानै नाय, बै समावसो बुजिहैगोन जेलाना गावनि माने गथ'आ गाज्रि महर मोनहैगोन, जेबो रोंनायानो थाहैनाय नङा, अब्लासो बुजि मोनहैगोन। अब्ला बै समाव सरकारखौ होनो ना फोरोंगिरिखौ होनो ना सोरखौ होनो। दा बेखायनो नोंथांमोना साननानै नाय, गावबागावनिखौ गावबागाव न'आवनो सेस्था खालामनो नाजा, जा हायो फरायनायनि ट्रेन्डखौल' खारहोबाय थानो नाजा, बन्द' होननानै ओरैनो दोननानै बेबायदि खालामनो नाङा। मानो होनबा गोबांखौनो नुदों, प्रेक्टिकेलि गोबांनि खुगायावनो बे बाथ्राफोरखौ खोनागासिनो दङ। आरो गामि गफायाव नोंथांमोनहाबो नुगासिनो दङ जानो हागौ जे फरायनाय होननायानो जेबो गैला आरोखि। माने क्लास 8निफ्राय 10 लेभेलसिमनि गथ'फोराबो माने गाराङा माने बे भावेल कनसनेन्ट, गारां हांखो, खौरां हांखो, बाथ्रा दानाय, माबा माबि जथायनाय, बेफोरबायदि गोरलै दाजाब दानख' साननायनि फारि, बेफोरबायदि फिसा-फिसौखौनो जेबो गैला आरोखि। आखर हांखोफोरानो जेबो गैला। जायफोरा फोरोङो बिथांमोनहा बुजिदों जानांगौ, आरो जायफोरा फोरोंनायजों सोमोन्दो गैया बिथांमोनहाबो नुगासिनो दङ जानो हागौ मेगनजों। दा बेखायनो बे बाथ्राया साननो गोनां। साफ्रोमबो बुजिनानै लानो नाजा, एबा गथ' गथायखौ मोजाङै सेस्था खालामनो नाजा, जाहाथे गावबागावनि फिसालाया गावबागावखौसो नायनांगोन, सोरबाया नायहरनो हाया, रावबो नायनायबो नङा। आरो नोंथांनि फिसा रोङिखौ रावबो न'आव थांनानै सोरबाया फोरोंहैनायबो नङा। बे बाथ्राखौ गोसोआव ला, बेथ' नंखागौ। बेखायनो नाथाय माखासे जोंनाव ओरैबायदि न'खर दङ, खायफानाव माने जाय गथ'आ सोलोंगासिनो दं बेसो लेखा सोलोंजेननाय, बिमायाबो गैया, बिफायाबो रोङा, बियादैयाबो रोङा। नाथाय बैफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय दुखु गोनां आरो। बेखायनो होन्दों आङो 70%आ नंगौ, नाथाय 30%आ, एबा जोंनाव बर'आव एसेग्राब गैबावा 10%ल'सै, 10%सो न'खरावल' बेबायदि दंसै। नाथाय साफ्रोमनिबो मोनफ्रोमबो फेमिलियावनो गैयाबाबो 10 स्टेन्डार्ड फरायसाफोर फरायलांनो थांनाय दङ आरो। दा बेखायनो होन्दों बैसोर गैथारिफोरनि थाखायल' एसे दुखु गोनां, बिथांमोना फरायनाया मा बेखौनो मिथिया। बेखायनो बैसोरनि थाखाय बाय बाहागिया थाहैयो, नाथाय बाय बाहागि एबा नेबर थायो, न' खाथिनि सोमोन्दो गोनांफोर। दा बिथांमोना नायनो हायो आरो, बैसोरबायदि जाय 30% एबा 10%आव जोंनाव न'खराव सोरबा 6आव हाबजेननाय गथ' दंबा बेसो फरायजेननाय। दा बेबायदियाव अबसे गाइड होनो हाया। बेखायनो बेफोरखौ न'नि मानसिफोरा नायनो हायो आरो। न'नि मानसिफ्रा माने बाय बाहागिफ्रा एसे गाइड होनो हायो, सुबुरुन होनो हायो, नायनो नांगोन आरो। नङाबा गावबागाव हेल्प खालामलायाबा सोर खालामनो, बेथ' साननो गोनां बाथ्रा। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन। बाथ्राया जेसेबां बुङो एसेबां लावलांबाय थायो, नाथाय एखेयानो, बयबो बुजिजोबखाबाय। गोजोन्थों।